Dini hanya hai Baro Takarjola Mondol ni bekhakte Belbari Khumtia Gobindo Hall Nogo BJP Party Jonajati Party joining khalaikia Tipra Mothai yakarui BJP bana romphaikya 24 buta GSBP ni yak romoi koktomani bisingti sawi khanarka Tipra Motha yakarui phainai rok tamuhni saka khanainai di chin koktomani bisingti नोंले बो पटक माने तिप्रा मथावतानि बागै बीजेपी बाना रमनानि नांखा आं बीजेपी बाना रमगाखे खायसे आंनिखे नर्थ आर्जलनि पातंबारनि इदनि वास बेसते आं फाइमेनका सामर खालामनो एकदम साया जे आं बानि मथि साम खालामनिया आं बागा आं साबि होनगै आं अ जागा ताबु साम खालामनि फैया नि लगी बस फेमिलि रक्तु आं लगी साब फेमिलि दङ इनके नों माने साबना हामजा कोक बिसिर कोक बुखाव ताबु आइ कदा आं मथावना हामजगै खलाय दंमोनि गा आं जे बानि मथि साम खालामलिया आ जागाव गा गां आ जाजै आं नखरै या थाव बीजेपी आं खालामदों निनि बुमौ आं बुमौ सराय जाबा गामि रावत कलोनि नोंले ताम पटक माने तिप्रा मथाव आंदे आजि दङ सिबिं फैदो सिबिं लगे आं सम्पदक सिबिंनि सम्पदक निफ्राय काके देफ्रा रखम दुरु काके आना तां फुला नों फादि जों बाक्सा बादाराव किस आसा ति आसा नरति काके आं थामिनो थांगा ताप सक पजरा बार नखर साखर न कुनो दाम रिलिए ब्र नरखिका नरखिका आं नमै तमो आं सासनिका सामो तंगन बाहाय एरेकन हाय ए नर ग्रिफन सुबु आगे तो कासेल बादा तो जुंगाराम नाय एदिके तो जुमा सपना नों बखा दुखु नांजा खाता बखा दुखु नांगा परनो आबका कचिन बिले परनो बेबन का एको सापा परनो आबरनो दारा नों थांगर दा दिनो सुं फयो थांगर दे सुं दंगो ओ आगमो को सुं नाय ओ तबो गुसुता आगे बरो न थानि आं निया बथाव आं मिटिंआव थाने प्रसबन दङ मांगे जों फक्स हेगुता नि नखलबो फरक जिरो सुलो बुता सुलो बुता दङ ना नों सयसयना हामजा गै फाइसुक नाले हामजाखौ फिजा अलदा हाnya बाना सिमि रमै बडमानिका आयंगं तंना आबाद गरे आबक तंगला इनके निनि बुमुंखे सिपजा गामिखे तो हामबाय सार तिनी 12 तागरजला मण्डल जे बेलबारि गोविंद हल नग तिप्रा मथाया कारै जयनिं रुहमानि बुसुक जना रग्रखा बेनिफ्राय 24 बुटा तिप्रा मथानि उसरायदे बर्मा रगुगाना युथनि भाइस प्रेसिडेन्ट उसरायदे बर्मा बिनि नेतृत्वआव दै लुकरा जागासिनो नखरा बिनि नेतृत्वआव प्राय 24 परिबार बरक तिप्रा मथानि याकफैनाय भारतीय जनता पार्टी जुकाम लायका एवं बरक मोदी मानिक शाहजी डेभलपमेन्ट हारे जे एडिसियाव जेबाबे सिन भारतीय जनता पार्टी राज्य सरकार जेबाबे उन्नयन खायजाबाय दङ अ उन्नयन हारिनो बरक दिनै भारतीय जनता पार्टी बाना दंखायका आं बरनो खबर खबर लामसबो एवं आगामी दिनाव तेबो गोबां बरक फाइ दङ भारतीय जनता पार्टीआव लाइन दं लाजा दैबान क्वादै खायनाय क्वागै दङ आबोनर किसुदिन परनुनाय नरक नुखना बिनि नेतृत्वआव बखरसा युथनि भाइस प्रेसिडेन्ट तिप्रा मथानि उसरायदे बर्मा दीर्घदिन ब जागा तपाने बागै जाति बागै काम करे थाइका ब जागा कम बायसिमि कुनु किसु बन्नु हुलिया जिप्रासन बागै केबो कक्स सालायलिया हानि अब माइक बुसकाव सिमि थाङै कक्स सालायका किन्तु जाति तपन बागै कुनु किसु फाइनाल बागै वान सुमाने गरै ब अब्र वान सुगै बा अब्र नाहारिनो एकमात्र बीजेपी नो विकल्प पार्टी मथिनि चिन पार्टी जयनिं खायका बावनो जों खाबाय खबाय लामसगो এবং जों आगामी दिनाव घाट हानजा गायनाय सिनि तिप्रासनाव मोथांना बागै एडिसिनो करापसननि मुक्त खालामनो बागै जों सामु खालायथोंनाय आबो हायकानियाव सिनि गोबां मा बर' बायजों घाट हानजाखाय जों सामु खालायथों